क'क्राझार गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे मा अयथासार खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे पुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय आरोबाव जेनेबा मा मोनसे गासिखौबो जाहाथे मायाव अखान्थि मोनदो माबायदि खोथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदो जेनेबा थाङा जाखै बेखौ गासिखौबो बुंफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय एक नम्बर थांबाय आं सोंनाया दुइ नम्बराव दिनैनो इखौ मोजां मोनना मोनला दा आं मोजां मोननो हाला नङा आं नै माबानावसो सोंदों हौवानावसो दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो एसे न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो सोंफैदोंमोन आरो दिनै इखिनि दिनाव लागिबो जेनेबा लांफिनगोनानो आंनि टारगेटआ बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो होनाय जाबाय बेखिनिखौ रुमाया दिनै हौवायाथ' लांफिनगोन नोंखौ नों बे हौवाजों नों राजि दङ गैया दायो राजि गैया आङो राजि गैया राजि जानो ओमफ्राय बे नोंनि फिसायनि जिनिस दङ गैया दङ बे जिनिसखौ नों मा खालामगोन हरोबा आं लागोन हिनजावसा हौवासा इयो हौवासा नों लाबोनानै नों हुबुथिनो हागोन ना आंनि खोथा इयो हागोन गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन मानो नों फिसालानो नों हुबुथि होनो हागोन नामा हानाय हायि आंनि खोथा इयो थैयो थाङो आंनि खोथायाव नोंहानि बोलो दिनै हौवासा सासे जन्म जायोबा हिनजावसा सासे जन्म जायोबा दिनै हाबा हरनायबो मोनसे खोथा दं फिसाला जायोबा सम्पति होनाय बाथ्रा दं इयाव दिनै नोंसोरखौ बारे बारे रायजो राजा मोननै गामि दाबसेया सोङो साखि जानानै नोंसोर जुदि दिनैबो आलायबाथिखौ मोनाखै गय जरा फाथो जरा लोक्षि दुनि दं फाथो जरा दं बिसोरखौ नोंसोर मोजां मोना दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया हागोन ना नोंसोरो दिनैबो नोंसोरनि संसारजों रायजोआ खुनु दिन सेफायनो हाया आरो जुदि नोंसोरनि गोसोआ अखान्थिब्ला रायजोनि सिङावनो जुदि बे आलादाथिखौ मोननांगोन गय जरा फाथो जराबो खावनाय जानांगोन दा नोंसोर गोसो दंना गैया गोसो गैया आङो गोसो गैया थांला आङो बाबा आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आंहाबो गोसो गैया जेनेबा खारन इयो जेब्ला इ बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' आंखौ लांनानै संसाराव मा जानो दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो दाबो खथि दं जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्था धारा दं आरो बेखिनियावनो फंसे बुंबावगोन जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थाङा होनखादों बेनिखायनो आङो मोननै रायजोआथ' मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाइ बिसिनाया सोरनि थाखाय जादों दा बेखिनि बुस्थुखौ खारन इयो नाङा होननायनि थाखाय फाथैलाइ बिसिनाया जागोन खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो थेवब्लाबो बायथ' आं रायजो जिथुके जानो हाला नालाय बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामनो हागोन खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो जों गामियावबो हर आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगोन बिनि बादै आङो इखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया फाथैलाइ बिसिनाय खारना जाबाय मोनसे दायित्वनि बाथ्रा दा बर्तमान दा बारे बारे सोंबाय दङ रुमायाव नों आसलते बे हौवादो रायजो जालिया जाथारलिया सत्य दिनै सत्य आलायबाथिनि सिगाङाव नों समाय लादो जुदि भबिष्यत नों बे हौवानि न'खराव माब्लाबा बारसा फैफिना माब्लाबाबो आं इसिनि न'खराव गोरोबनो गोसो गैया ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफैना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन नोंलाय जायो जाया थैयो थाङो आंनि खोथासो नोंफ्राय फिसिगोन ना नोंनि बिदामोना फिसिगोन होमब्लाथ' बे न'निफ्राय गाबनो नों आउट जानांगोन हागोन न'खराव दिनै बिबाजै दं बिदा दं इसोरबो हाबा लाबोगोन बिखानोसो सिन्था खालामनानै नोंसोरबो बारे बारे बुंबाय दं जोङो सबखौबो सिकिरिटि बुजायबाय दं आयं दिनै बिबोनांखौ हाबा जानाय मानसिखौ बिबाजै रावबो फिसिया मिथिबाय मिथिगौब्ला नोङो दिनै बे फिसाखौ मानो गारनो नागिरदों नोंबोथ' आरो नोंबाजैमोन बादि मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' न'खर दं संसार दं बिहाव बिखुनजो दं जावजालि दं फिसा फिसौ दं बियादै दं बियाय दं बेफोरजोंसो संसार जानांगौ न'खराव माने मबाइल
सिन्था खालामनानै नों बारे बारे बुहुम गासिमबो गुदि रायजोनि सिगाङावनो आलारि बाथि गोमोरसेयावनो फाथैया खावनै जायसेयावनो रायजोसेयावनो जे आं दिनै बे हरदोंनो जुलि जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो गान्थि गामिनि रायजोजों गोबालायनानै नों दिनै संसारखौ जानो नाजा बारे बारे बुंबाय दं जाया आङो जाया जाखाथारलानो जाखाथारलिया जाथाराबा होमबा रायजोफ्रा मा बुंबावगोन आरो सोरबा सोंबावनो माया दा मा रटेसन लादों थांफिननायनि ना गारनायनि थांफिनला आङो थांफिनखाथारला आंथ' इंखाय नालाय बे फाथैखौ बिसिनि होनो जायासै दै इसोर राम सिखाबाथ' साथिखौ मोननांगौ ओइ नाना साखा नाना दाखौ दासो आरोबाव दे हमनानै बुंनो हागोन फैया दे नायगिरि बिथांमोना माबायदि मोनखो भिडिअआव आरो मा सानदों बे जाथायनि सायाव माखासे जोंनि बर' समाजाव गारलाय लालाया गोबां बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं आरो बिनि गुबै खारना माबि कमेन्ट्सआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय नायनायनि थाखाय गोजोन्थों।